बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ जोंनि बर' लाइमोनफोरा गेलेमु बिथिङाव उन नंला, बेखौ गले गले रायखांनो गोनांथि गैया। मानोना जोंनि गोबां बर' लाइमोनफोरा नेशनेल इन्टारनेशनेल गेलेनानै गोबां मेडेलबो मोननो हाबाय। फिन बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। चिरां जिल्ला बेंटल ओनसोलनि काराटे गेलेगिरि रैसुमै बसुमतारिया फैगौ 23 जुलाइनिफ्राय 27 जुलाइसिम गुवाहाटीआव खुंजानो गोनां इयुथ अलिम्पिक गेम्स 2022 आव गेलेनो थाखाय सायख'जादों। बर'नि फिसा रैसुमै बसुमतारिया फिमेल काराटेनि 59 केजि गाहायनि केटेगरियाव गेलेगोन। आसाम नाङै दैबानाजों न' बां लोमसावनायनि जाउनाव गोबां न' बां गारना राहाबादायाव थाहैनो गोनां जानाय समावनो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बेखेवनाय चिफ केयार फान्डनि मुङाव गरेस्वरनि आइसि सुक्लाय इरिगेसन एक्जिकिउटिभ इन्जिनियार मुस्रि थानेश्वर बर' बिथाङा 1 लाख रां अनसुंथाइ होयो। थानेश्वर बर' बिथाङा 1 लाख राङारि चेकखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि आखायाव गथायो। जाय समाव जोंनि माखासे बर'फोरा गावनि राव, धोरोम, हारिमु आरो आसार खान्थिफोरखौ बावलांनो एबा नेवसिगारनानै गुबुन हारिनि गोहोम मोननानै सोलाय सोल' जाजोबनो हमदों। बेबादि समावनो भारतनि नसुंसे हादर थामहिनबा बुहुमनि दरसे गोहोगोरा हादर चीन हादराव सासे बर' सिख्लाया बर'नि सिनायथि दख'ना आर'नाइ गाननानै गावखौनो सासे बर'नि फिसा एबा सिख्ला महरै सिनायथि होदों। बे सिख्लानि आबुं मुं थं मोजाङै मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो बिथांखौ चिरां जिल्लानि होनना मिथिनो मोननाय जादों। बे सिख्लाया गावनि ब्रह्म योगा मुंनि मोनसे फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला बिथाङा दासिम चीन हादराव 3 बोसोरनि सिगांनिफ्रायनो योगानि सासे फोरोंगिरि हिसाबै खामानि मावगासिनो दं। चिराङाव दैजों बुखारलांजाना 2 बर' सुबुंनि जिउ खहा। चिरां जिल्ला आमगुरि थानानि सिङाव थानाय दैसोमजरा गामिनि 56 बोसोरनि साइलेन बसुमतारिया दैजों बुखारजानानै जिउ खोमानो गोनां जादों। साइलेन बसुमतारिया न'खरनि जाग्रा मुवा लायनो भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय माख्रानि दालाय दैयाव बारसोमनानै थांनो नाजानायावनो गोब्राबै बोहैबोनाय दैनि दाहारजों बुसोमजानानै जिउ गोमायो। बेजों लोगोसेनो थांनाय 27 खालार खालिनिफ्रायनो खाना माख्रा दैमा बारनानै मोसौ लायनो थांनानै चिरां जिल्ला आमगुरि थानानि सिङाव थानाय उदालगुरि गामिनि रेलवे बिफानाव खामानि मावबोनानै आजिरा मोननाय 65 बोसोर बैसोनि रेबेश्वर बर'नि गोथै देहाखौ दिनै सानजौफुआव बालाबारियाव बोखांनो हायो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बातारमारि गामिनि रायजो राजाफोरनि हाखौ सरकारा सेनो नागिरनायनि सायाव गामिनि रायजो राजाफोरा ज' ओंखारबोदों। 1 इन्सिबो सरकारनो हा हगारनो राजि नङा। नांगौबा बे हायावनो साफ्रोमबो बातारमारि गामिनि रायजो राजाफोरा जिउ दान होगोन। लोगोसे एनअसि होआखै होनना बुंनाया बिटिसि सरकारा हा हगारनो थाखाय सार्केल अफिसारनो एनअसि हरखांबाय होनना गामिनि रायजो राजाफोरा फोरमायो। जों बांगालना बर' जाखो जोंनि हाखौ सेनो होनना सोंथि खालामो। प्रमद बर', लरेन्स इस्लारि मोनहा मानो एथ' थगायसुला? एनअसि हराखै होनना बुंनाया होमबा बे लेखाखौ बोरैथो मोनखो होनना सोंथि खालामो गामिनि रायजो राजाफोरा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।